दिनै बैसाग दाननि रंजानाय फोरबो बे बैसाग दाननि रंजानाय फोरबोआवनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाबालि गामि बिथांमोना दिनै 27थि 3 बोसोरारि जथुम्मा लोगोसेनो बैसागु खेराइ फोरबो फालिथाय बेखौ मैयानिफ्राय जागायजेननानै बिथांमोना दिनै गेवलां मेल खुंनाय जादों। बे गेवलां मेल हाबाफारियावनो आंखौबो सासे गाहाय आलासि महरै लेंहरनानै मोनसे आयदानि सायाव बुंथिनो होदों। आयदायानो जाहैबाय बाथौ धोरोम फुजिनायजों खोमसि फोथायनाय आरो समाजनि गालाय गुजायारि आसार खान्थिखौ फोसाबनो हायो बे। ओमफ्राय बेहायनो सासे जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो माइनाव आफादनि आफादगिरि थांखिजानाय आलासि महरै आरो फुंखा सुबुं महरै मानगोनां मुस्रिमा हांमास्रि दैमारि बिथांनोबो मोनसे आयदा होनानै बुंथिनो होदों। आयदाया जाहैबाय धोरोम सिबिनाय आरो गोजोन न'खर दानायाव माइनावफोरनि बिहोमा। दिनै बे मोनसे सिलाबालि गामि गोथार बाथौ सिबिसालियाव आंबो सिगांनिफ्रायनो खननै खनथामसो फैनो मोनखांखाबाय आरो दिनै फैनो मोनबावनानै मोजां मोनदों। गंसे गामिया बैसागु रंजानायजों लोगोसे मोनसे बैसागु रंजानायजों लोगोसेनोदि बिथांमोना माखासे लाइमोन गागिनि गेजेराव मोसानाय रंजानाय खालामनायजों लोगोसे धोरोमनि सायावबो बाथ्रा रायज्लायनो मोनसे हाबाफारि लादों। बेयो जोबोद बाख्नायथाव जादों। बेहाय जोङो धोरोम सिबिनायनि बाथ्रा बुङोब्ला जोङो दिनै बाथौ धोरोमा गोदो गोदायनिफ्राय मोनसे बिथिङाव गुबुन गुबुन धोरोमसालि गैयालासिनो सिबिबोदोंमोनब्लाबो 1992 मायथाइनिफ्राय अल बाथौ रिलिजियास इउनियन दानायनिफ्राय मोनसे रिनायसान्स फैदों। बे रिनायसान्सआनो जाहैबाय गोदान जांख्रिथाय। बे गोदान जांख्रिथायाव धोरोम सिबिनायाव जोङो माबायदि आर'ज खननांगौ, आर'जनि बेलायाव दामनाय देनाय आरो धोरोम सिबिसालियाव फैनाय समाव माखासे ड्रेसफोर गाननानै फैनाय बैफोरबायदि मोनसे इउनिफर्म लानानै सिबिनाय फालिनायखौ दिनै सिलाबालि गावनि बाथौ सिबिसालियाव रायजोफोरनि गेजेरजों खोब साबना हामनायै खुंफुंनायखौ नुनो मोनदों। आसा खालामो बेबायदि सिबिनाय खुलुमनाया बिथांमोना इयुनावबो थालांबाय थागोन आरो बिथांमोना बुंखादों गोदो गोदायनिफ्रायनो बेखौ खुंबोबाय थानाय जादों। जेरावनाखि बेहाय 27थि बोसोरारि जथुम्मा जाबाय, जेराव आरो 3 बोसोरारिबावसो 3जों होनबा बेखौ गासै 63 बोसोर जाबाय। बेहाय रायजो जानानै धोरोम सिबिनाय निफ्राय लानानै राजखान्थियारि फरायनाय मानाय गासैखौबो लानानै बजबनानै बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गासै बेहाय 200सो न'खर दङ। 200 न'खर थानाय गामि आङो गिबि बे गामिखौ खोनाबाय। गासै 50सो ब्रह्म न'खर दं आरो 150सो बाथौ न'खर दङ। बेसेबां खौसेथिनि गेजेरजों गोजोनै बिथांमोना बे मोनसे गामियाव रायजो जाबोदों गोदोनिफ्राय गामि गायसनजेननानै आरो साखाथि फाखाथि बिफां लाइफां औवा गासैखौबो न' बां मोजां साखोन सिखोन नुदों। आरो धोरोमारि बेलायावबो दिनै जोङो गामिनि न'खर न'खरबो माने मा होननानै बुङो जोंनि बाथौ सिबिसालि बै मन्दपखिनिखौ माने सिमेन्ट कनक्रिट खालामनानै साजायनाय मानाय बे गामियावबो नुनो मोनदों आरो। दा जोङो गोबाङानो सानो बैसागुखौ रंजानाय बाजानाय जानाय लोंनायल' सानो। नाथाय बे बैसागु रंजानाया जानाय लोंनायजोंल' बारहोनाय नङा। बिराद गोथौ जोंहा ओंथि हाबनानै दङ। जाय बैसागु रंजानाया बर'निनो गिबिमोन। माखासे असमिया पन्डितफोरा बुंदों, आं नामखौ बावबाय, बर'फोरा बेखौ गिबिसिन सिबिदोंमोन फालिदोंमोन। नाथाय मोनसे समाव बियो जोंहा लिरनाय फोसावनाय गैयैनि थाखाय गुबुन बिजोंफोरनिफ्राय फोसावनायनि थाखाय बियो गुबुनजों बास्लायलांबाय बेबायदि जादोंमोन आरो। दा जोङो बर'फ्रानो बैसागुखौ गिबिसिन फालिदों आरो दाबो फालिदों। बिनि गासै नेम आसार खान्थिया बेबायदिनो दङ आरो बेखौ जोङो माखासे डेभेलप लेभेलाव लाबोनो हादों आरो। बोखावै लैथोफोरा दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै नोंथांमोना बे बेलायाव जिल्ला हिसाबै माबायदि खामानि मावगासिनो दासिम आरो नैबे धोरोम फोसाबनायनि बिथिङाव गामि नोंथांमोना मा हाबाफारि लागासिनो दं? खोब मोजां मोनसे सोंथि। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा मा समाव दानायमोन आं गोसोआव गैला डेटखौ। अब्लाबो आं बेहाय सासे
सिगां लाइमोननि 9 बोसोरसो आं बिबान मावबोबाय। दा गागियाव टार्म्स मोननै बिबान मोननानै आङो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों गोबां बार थांफानो मोनदों। गुबुन गुबुन जिल्लायाव थांफानो मोनाखैब्लाबो जायगानि बे जिल्लानि सिङावनो बियाबनि सिङाव गामि न'खर बेफोरबायदिनि सिङाव थांनानै सिबिनाय खुलुमनायखौ मोनदों आरो। दिनै बयनिबो गोसोआव मोनसे जांख्रिखांनाय फैदों, जोंनि बाथौ धोरोमखौ माबोरै साबना खालामनानै बयजोंबो अनसायजानो हानाय, बयबो गनायनानै लानो हानाय गोरलै आसारखान्थि दानानै लानानै जोङो सिबिलांनो फुजिलांनो हागोन। बेबायदि साननाया बयनिबो गोसोआव दङ आरो जोङो दिनै बुंनो हायो मा, बे जोंनि फोसाबनाय सिबिनाय फेहेरनायखौ नुनानै दिनै माखासे जोंनि बर' फिसाफोरानो गोदो गोदाय मोनसे समाव माखासे गुबुन धोरोम सिबिदोंमोनब्लाबो दिनै गंसे गामिया 50सो न'खरानो माने खनसेनो बे बाथौ धोरोमखौ सिबिफिननो होननानै फैनाय जादों आरो बिथांमोना जोंजों जगाजग लादों आरो जोंनियाव बिथांमोना माने बाथौनि मा बिजाबफोर दङ, बै बाथौनि बिजाबफोरखौ बिहरनायाव जोङो बिथांमोननो गोथार बाथौ थान्दै आरो जोंनि जिल्लायाव माखासे आर'ज बिजाब, आसारखान्थि, बोसोनखान्थि बिजाबफोर दिहुननाय दङ, बिथांमोननो जोङो जगायनानै होनो हादों आरो थांनाय जिथु गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ सानखौ जोङो बन्द' मोननायनि गेजेरजों गंफ्रोमबो आनसलिक जिल्ला आरो बियाबफोर गामिफ्राव ओरैबायदि मोनसे सिबिनाय बेलायाव लानानै फैनो हादों, बयबो गोसोआव रंजाखांनाय फैदों। बे मोनसे गोदान